Hello YouTube, welcome back to my channel Vlog Market. Please do subscribe and hit the bell button. Onnani subscribe kalamdo. Fida. Oमफ्राय बेलाइकनखौ होनानै लाबानो जाबाय. नायलांदो. Fida. जानला मोनलासो भिडिअ'आ. Lepe. एसे बेरायग्लांहैदोंमोन टाइम पासनि. गय सेरावनो ना ओंखायनो गारि गाबनायनि बिराद आवाज फैयो. माने गारि गिदिर. गोग्लैबाय दै जिरियावसो गेलेफैनो मोनबाय मामि. ओइ मामि मोजां मोनथारदों नोङो. थाबाय जाम्बि नालाय नांथारगौ आरो नोंनो दुमा नङा बियो. बिराद मोजां बे बेरायग्लांनो बे दै जिराया आरोना जास्ट नेसनेल हाइवे 31 बेनि सेरावनो आरोना सेरफांगुरि दै जिरि होनबानो मिथिजोबखायो. नाहरबावनोसै नानिया बैयोसो मामि नानिया बाव गैया. मोजां जादोंहाय फुख्रि बानायनाया ना. दै जिरि नायलांबानो जाबाय लोगोफोर. आं बारा माबा होबाय थाला बस होबाय थाला. जायखिजाया नायलांबानो जाबाय. नयस पलिउसन एसे दंखायो. थायाव गोलैगोन गारलिनानै गोलैगोन बोरैबा. दैया दासो हगारदोंना बेलासिबायना दासो. दहाय बिराद अखा हादोंमोन. बेलासिनानै 2टासोआवसो नागारदों अखायानो. मामि नै हाबफा होनदो नोङो. हाबफा होनदो. रेजेटगोन दैया गुसुनो गोजाङो. रेजेटाबा दैया रेजेटजोबो बिबारा. बिराद मोजां बानायदों बेखौ. हाय होनदो मामि खोना. टाटा बायबायसो रोंगौ बे हायखौनो रोङा. थाबाय हरदो. मोजां साइज नुबायलै बिल्डिंखौ.
गोग्लैजोबलै फिसायावनो जानोसै नोंनिबाव मामि नों मा जानो नागिरदों रुटि जानानै थांसै रुटि टारका दस्रा फांखा जानायाव थांसै नामा फांखा जाया बेना मामि नों बेरायथारसैलाय ना मोजांसो मोनथारलायबाय हनै बियो जायो र' जागोन र' मामा जागोन नै दै बथल लाबोदो ना दंखायो लाबोनो दंखायो बथल लाबाखै आं मोनसे दङ बेगाव दङ बावलायलांबाय आंहाबो मामि जादो सना रुटि टारका जाबाय मामा गोथाव मोनजादों नों जाबाय मामि जाबावो सावलिनासो गारगोन बे दा खालि टेस्टिल' नागिरो थावनि बुस्थुल' जायो होननायानो नांगौ बिदिखौ रानखौनो जोंजोब्बाय हा भिडिअ खेबनानै गुसुबा खालामनांगौ जादो जानोसै बाजार खालामलांसै गाबोननि ओंख्रि एसे फिसानो नायलांदो मा लानो बे माथो बानलु नै सबाय बिमाया लांबा नैबे बानलु नै ना गोरलै ओंखाराखैलै एथ' फिसाखौ लानानै साबेसे दं मानसिफ्रा थोनायालाय थोयो साथामल'खा ना जानो ना बर'बो माने बर' हिनजाव दंब्रा बिजामादैसो बिजामादै मोननाय लादो दे थाब लादोलै गरमा हाला आं बाथारबाय फबजोब्बाय ना फिसा गैखाया मैखुनासो जाजायो